मिरु बर' सावथुन महरगिरि आफाद थामहिनबा बिसानि गोदानै सायख'जानाय बिबानगिरिफोरा दिनै समायखिरा लाबाय। थांनाय 10 एप्रिल खालि बाक्सा जिल्लानि सिमला हुजुवानि साफागुरि कक्लाबारि फरायसालिमानि न'ब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों मिरु बिसानि गोजाम आफादखौ सिफायनानै फिन 3 बोसोरनि थाखाय गोदान आफादखौ दाफिननानै लाफिननाय जादोंमोन। मिरु बर' सावथुन महरगिरि आफादाव गोदानै आफादगिरि महरै फुंखा महिलारि आरो गाहाय नेहाथारि महरै गुरु पबित्र बर' बिथांमोनखौ सायख'नायजों लोगोसे सावथुन मुलुगजों लोब्बा थानाय गासै सा 29 सोद्रोमाफोरखौ लानानै गोदान आफादखौ दानानै लानाय जायो। क'क्राझार जिल्लानि दिमोलगावआव थानाय मिउजियाम आरो आर्किअल'जि बिफाननि न'ब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्ला बर' सावथुन महरगिरि आफादनि बानजायनायाव मिरु बर' सावथुन महरगिरि आफाद बिसानि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गोदानै बिबान मोननाय गासै बिबानगिरिफोरा बिसानि संबिजितखौ मान होनानै समायखिरा लाबाय। दिनैनि जानानै थांनाय मिरु बिसानि समायखिरा लानाय हाबाफारियाव अल इन्डिया रेडिअ'नि गागि मेथाइ रोजाबगिरि अशक दैमारिनि आफादगिरि मासि लानानै मेल सामलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि लोगोसे मिरु बिसानि गायसनगिरि आफादगिरि बिग्राय ब्रह्म बिथाङा। लोगोसे बाहागो लाबावदों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर शरद नार्जारि, क'क्राझार जिल्ला बिजिरसालिनि चिफ एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार उमेश चन्द्र ब्रह्म बिथांमोना। दिनै समायखिरा लाबाय। बे समायखिरा बायदि मावलांबाय थानो हायोबा जों जौगानो हागोन। मानो होनोबा जोंनो दा नांथारगौ जिनिसा जादों बे जोंनि सिनेमा खालामनाय। जों बे बिथिङावनो फासयनानै दङ। दा बेनिखायनो बेखौ दावगाहोनाया जोंनि खामानि। बेजोंथ' दावगानो हायो। मानो होनोबा बिसोर जादों एनलाइटेन पिपोल। समाजाव बोरैहाय मिनिनांगौ, बोरैहाय गाबनांगौ, बोरैहाय दावगानांगौ, बेफोरनि जे मेसेज, बे मेसेजखौ बिथांमोनहा होनो हायो आर्टनि गेजेरजों। सावथुन मुलुगाव दाबो फासयनानै दंखायो। जों दासो जागायजेनदों। बे हिसाबै जोङो इसेबां आवगायदों होनना बुंनो हाया। दा बे दावगानायनि खामानिनि थाखायनो जानजि खाफ्रानांगोन आरो बेनिखायनो बेबायदि आफादा जों नांगौ जाना फैदों। आंनि जा मोनसे एक्सपिरियेन्स आरो दिनै 6 बोसोर जाबाय आं बड'सा आर्टिस्ट एस'सियेसन बिसायाव। बे बिसाया दिनै खोब महरगिरिफोरनि गेजेराव खम बिबानगिरिनि गेजेराव बिबाना बानस'नाय जाबाय, अभारटेकिं लानाय जाबाय। बिसानि मोनसे जा अर्गेनाइजेसन मेटार बेखौ आं ओरैबायदि फोरमायनो सानदों। बिसाया महरगिरिफोरनि अननायजों, जुजिनायजों आरो गोथारथिजों सोरजिनाय मोनसे अर्गेनाइजेसन। बेयाव जोंनि जा बिसानि नोंनि आंनि बा बिनि बैनि बेबायदि जेबो डिफारेन्स गैया। बे जोंनि स्टेट लेभेलाव आसामाव बिटिसिनि बारनानैबो आसामाव मोनसे गोथार अर्गेनाइजेसन। मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंनि अर्गेनाइजेसनाव दा मावथि जों मोननो हाबाय। सिगांफोर मोनाखैमोन, खिन्थु देग्लाय बोसोर गोदान जिथु बडि, जोंनि गोदान बडिनि गेजेराव जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय जों वार्कार मोननो हादों। लेङाइ आफादगिरिनिफ्राय लानानै, सेक्रेटारिनिफ्राय लानानै, अर्गेनाइजेसननिफ्राय लानानै, अर्गेनाइजिं सेक्रेटारिनिफ्राय लानानै बा कालचारेल सेक्रेटारिनिफ्राय लानानै आसामनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय मोजां मोजां महरगिरि आरो मोजां मोजां मावनो हानाय, मावनो गोरों महरगिरि बिथांमोनखौ जों दिनै मोननो हादों। आं सानो बे महरगिरि आफादा माने बिसाया फैगौ समाव बेबायदि गोथारथिखौ लाखिनानै आरो बेबायदि महरगिरिफोरनि गांनाय उखैनाय गासैबो सुजुग सुबिदाखौ लानानै सावरायलांगोन। आरो हारिनि गेजेराव अकल सिनेमानि खामानिल' नङा, हारिमुनि खामानिल' नङा, सम सुबिदा नायनानै रायजो राजानि खामानि बा जाथिनि खामानि, हारिनि खामानिबो बे अर्गेनाइजेसना मावबोगासिनो दं आरो मावलांगोन। आरो बे अर्गेनाइजेसना थांनाय बोसोरफोरनिख्रुइ देग्लाय जा दाजानाय बडि बा फैबाय थानाय समाव मावजागोन खामानि, बे जोबोर गोख्रों जानानै दं आरो। दा बड' हारिनि गेजेराव जोंनि महरगिरिफोरा जेरैबायदि मान सन्माननि गेजेरजों थांना थानांगौ, जाबायदि रायजोनि गेजेराव खामानि मावलांनांगौ बा खामानि मावनायनि सुबिदा मोननांगौ, बे बुस्थुखौ जों बे गोदान बडिया फैनाय समफोराव गासैखौबो बे बिसाया सावरायनायनि गेजेरजों माखासे बिथांखि लानानै मावफुंलांनो हागोन होननानै आं मिजिंथियो। जों दिनैनिफ्रायनो जोंना खामानिया जागायसिगोन। माने जों दिनै गासिबो बोसोरसेनि खामानिखौ जों मा मावगोन बेखौ जों दिनै प्लानिं खालामगोन। आरो बे प्लानिंखौ जों खालि बिसाल' जानानै मावनाय नङा,
बिसाया इनिसियेटिभ लागोन बेवहाय जोंनि जेसेबां माहारियारि आफादफोर दं बिथांमोनजों जों सावरायनानै जयै खामानिखौ मावगोन। आफादगिरि हिसाबैथ' आं थाबाय आरो जोंना वार्कारफ्रा ओरैबायदि स्टामिना गोनां पटेनसियेल गोनां जोब बिथांमोनखौ लानानैनो जों जयै खामानि मावगोन। बे मोनसे टिम वार्क। जोङो जोंनि प्लानिं मथे जोङो जोंनि ट्रेडिसन जोंनि जेसेबां जोंनि कालसार दं जों बेखौ लानानै सिगां मावग्रोगोन आरो बिनिफ्राय बबेबा जुदि नाङा बायदिब्ला जों बेखौ सेन्सर बर्डनि थ्रुयै एक्सेप्ट खालामनाय बेनिफ्राय नागारनाय जों बे खामानिखौ मावलांबाय थागोन। जोबोद गोख्रों आफादा आरो बेनिफ्राय जोंनि महरगिरि बिथांमोना जोंखौ माने मदद होगोन होननानै बिथांमोन बयबो लैहोर लैहोर ओंखारबोदों। सरकारनिफ्राय जों दा सरकाराबो खोनादों एबाराव बे खेबाव आफादा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबाय मदद होगोन बे खोथाखौ जों खोनागासिनो दं आरो जों फर्मेलि गभर्नमेन्टजों जों रायज्लायगोन बिसि ओमफ्राय हारि दानायनि मा मा खामानि दं बेखौ मावनो थाखाय।